बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। दिनै गोथार बाथौ सान। हादरनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर' बाथौआरिफोरा गोथार बाथौ सानखौ फालिदों। दिनै गोथार बाथौ साननि समाव BKWACनि मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बैसोजित दैमारी, दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी, BTCनि MCLA अमर बसुमतारी, BTRनि गाहाय प्रमद बर' बिथांमोना बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरो। मोनसे गोजोनथाव रादाब। सासे बर' फिसाया आसामनि गेजेरावनो नैथि बान्थाखौ मोननो हादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि हायार सेकेन्डारि स्कुलनि बिगियान आयदानि HS सेथि बोसोराव फरायफुनाय हिरिना गयारिया पार्सनेल एट्रेक्टिभ लार्निं सुंद'यै PAL आयदायाव आसामनि गेजेरावनो नैथि बान्थाखौ मोननो हादों। बे बान्थाखौ बाक्सा जिल्लानि सोलोंथाइ बिफाननि एकाडेमिक क'अर्डिनेटर हितेश राजबंशी बिथाङा फरायसुलिनो गथायनानै होयो। बाक्सा जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय खामार दैसानि फथा दैमानि दालाङाव दिनै फुंनि 9:30 रिंगायाव गंसे ट्राक गारि आरो गंसे स्कुटिजों मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाथाया जायो। बे गिख्रंथाव जाथायाव 3 सुबुंनि जायगायावनो जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला हिमालय पाब्लिक फरायसालिनि सासे फोरोंगिरि आरो 2 फरायसा जयैनो स्कुटिजों टिउसननिफ्राय न'फारसे फैबाय थानाय समावनो स्कुटिया ट्राकजों मोगा-मोगि सौग्रावनानै जायगायावनो दावथारानि थागिबि फोरोंगिरि रिजिना कुजोर, थाखो 2आव फरायबाय थानाय 2 फरायसा फारियै दावथारा गामिनि फार्लिना ब्रह्म आरो खामार दैसा गामिनि क्रिस्टिना दैमारिया जायगायावनो जिउ गोमायो। बे दुखुनांथाव जाथायनि सायाव थार बिजिरनाय नांगौनि थाखाय CK दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा 2 घन्टा थरना हाबाफारि लायो। आसाम सरकारा COVID-19नि गोदान SOP फोसावो। थाखो 1 निफ्राय 8 थाखोसिम गासिबो अफलाइन क्लासफोरखौ बन्द फोसावो। बे थांखिखौ रायजोआव COVID-19नि थासारिखौ नोजोर बोनानै लानाय जायो। मख'नो गोनांदि थाखो 9 निफ्राय HS सेथि बोसोरसिम रटेसन रोखोमाव सप्तायाव 3 क्लास जागोन। HS जोबथा बोसोर इन्जिनियारिं कलेज, मेडिकेल कलेज आरो टेक्निकेल इनस्टिट्युटफोराव सरासनस्रा सोलिबाय थानाय बादिनो सोलिगोन होनना। बावैसो सान सिगां BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा प्रमद बर'आ CITनि साखाथियाव स्पीड ब्रेकार बानायनायनि अनगा जेबो खामानि मावाखै होनना बुंनायनि बिजाथाइ महरै बे खामानि मावनायखौ नुदोंखाय खौरांगिरिनि गेजेरजों हाग्रामा महिलारीखौ साबायखर बावो BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। क'क्राझार जिल्लायाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि बड'फा हाउसआव एबसुनि खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों BTR गोरोबथानि थाबावनाय गुबै दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ होनना, बिनि गेजेराव 3.1 सिमा बारायनाय एबा गामि थिसननाय हाबाफारिया मावगासिनो दङब्लाबो मोगथां महराव जाफुंसार मोनाखै। सुक्तिनि मोनसे बुजा-बुजि स्पिरिट, बे स्पिरिटनि आधाराव गोजोन आरो सान्थिनि बाथ्राया लिरनाय दङ। बेनिखायनो रन्जन दैमारिजों लोगोसे गासिबो NDP केडारफोरखौ उदां अख्राङाव दिहुननानै हगारनांगौनि थाखाय आसाम आरो भारत सरकारनिसिम दाबि दैखाङो एबसुआ। लोगोसे बर' हारि दानो आरो BTR एकर्डखौ मावफुंनो BPF आरो UPPL मोन्नैबो हानजाया खौसे जाना खामानि मावनो नांगौ होनना आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।